थांबावसिगौ। आस्रा होदोंना ओंखाम जानाय 200 200। आय' जोंनो बिदि होफेराखै रावबो। हाय गाइस, खुलुमबाय। नै भिडिअआ मोनसे जाबाय, मोनसे जाबावसिगोन आरोना। ओमफ्राय नै जोङो मा थांगासिनो। आयौ बाल, अबस्था गैलालै। अबस्था गैला, महर गैला माने। खाख्लोमबायहाय। आयौ, खावख्लुमलाय नालाय हिनजाव गोदानसो बिदि जायो माथो। नुनाय नङा नोंखौ रायनो थांदों होननानै। ओइलाय। गाइस, अमा बेदर दङब्ला एवनोसो अमा बेदर। जाबायना दोनखानांगौमोन दा हराव जानो गोरान फ्राय एवलायलायनानै द्राय। मोनगोन ना मोनाथाय। जाखाजोबोदां माथो। दा बेयाव टेप खालामबा मोननो हागौदां, बेनि खोथा फैगासिनो। जों रायन'आव थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंमोन, नायलायबाय थादो। लोगोफोर, आं नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु देखायनो दे। आं हले सिनाया आरोना, ओमफ्राय नोंसोर कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो माहा दोनगोन। बे जागोनब्रा। र' नायबाय थादे। मोनफायासो मोनफाया जादों माथो, बिराद गिदिर आरो मा बुस्थु आं मिथिया। बिराद लासै खारो गिदिर। मा बुस्थु बेलाय? नुजोबदों। नुदों, खावसे नुवासै होमबाबो। औ, ओरै। नांगोन ना इसोरो। मा बुस्थु बियो, कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर। आं सिनाया आरोना मा बुस्थु, माहा लांनो नागिरदों। बेखौ जोंनि सफैबाय होनबावदो। थांगासिनो नामा? बेयाव फिसाबा हरनाय दे लादोंमोन, दासो लादो। नै खोमसिसि जाबायलै बोथोरा माथो, साइस नंला होमबालाय। ए, साफासो नुदों माथो। साफा नुदों। दालाय नुवाखै होमबा? दा जायाखै केना। ओयाव फट' खेब। खनसे लाबोनांगोन। आयौ, खनसे लाबोनांगौ। दे दे। बिथिंजायसो ओरैजाय बैखौ रायनो। जाथ'बाय। आयौ, जेने टेनेसो हमनो हाबाय। जाबायमोन। नै मोनबावदो। आंनि हटेल। बिथांनि हटेलनो। दे, आंखौ ला। दे, थ' थ' चलो चलो। बोरैबा मोनजोबखाबाय। जायगाया दे। रुमाला सोरनि बेलाय? मानसि नांगौ मोननोसै आरो। नायदो होमबा जों। अनेलै। दे दे, होनलाय होनलाय। ओंखारलायो। बैयाव थांदो नोङो। नै नै, गोजांबाय। साइस नुसोदों माथो। देखायदो हे र'। बिराद अधैज्य खालामो। उनथिं मोजां नुवा, सिगांथिं मोजां नुवा। औ, मोजाङानो। ओइयाव माबा फेभरेट जादोंमोन जोंनिया लासिमनिया। आब'निलाय खबरा मोजां? माने प्रेक्टिकेल थांनांगौ जासिगोन। आब'नियालाय मोजां? मा खालामदों? भिडिअ खालामदों नामा? भिडिअ खालामदों माथो, खोमसि। नङा, ब्राइट लोंनो नागिरदों। मोजां नाया ओरै बेलेग ओरै नायो। माबा ब्राइट नै, ब्राइटनिसो मानो खम जाखो? दे दे। आरो रोंला दे मनिका। रानदों, रानखांना ला मनिकाया। माथो जानोनो, राननायखौ लानोसै। आंनिया। हाराव हाथाव नुवाब्रा, मोजांसो नुदों। मानो बिदि अयनाय होनो न'? दे खनसे होनफिन जानोसै। पियास नांला ना? पियास नांला ना? नंगौ। औ, आंनोबो हरलाय मोनसे माइनाव माबा। जेवजा गैयै गैया। जेवजा गैयै। रायनायसानो गैया जादों। बानलु। दे हायहर दे, हायना हो बेयाव जानोसै आरो थिं थिं। गोलाव गोलाव हरना आं हरगोन दे जाहाथे। दे हर, जियानो जा। लकेल नालाय बे लकेला हारा गोजा जाखायो। नोंनिया दै बेयाव नांगौ बेलाथिं खिथुनाव खैथा मोननै मोननै दोनसै। बिहर मोननै। आब' दै मोननै लाबोदो। ओमफ्राय गावखौ नायबाय थायो आं मबाइलाव। आंनि हायनायखौ होगोन। गावखौ हरदोसो सानै लन्डन सनाया रानगासिनो। जों जाग्रा रानना होदो, बिराद मोजां। जानोसै बावदो। न' गोदान नोंसोर नांगौ बाहाय। अमाना पर्क होनो होनदोलाय, नों जाया होनदों नामा? मानो जानो मोजां बारा जानो। फट' मोनगोन नामा? जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर, नै जोब्बाय। दा लोगोफोरा बिदाय जाजोबसिगोन आरोना। ओमफ्राय नै साफा साफा देखायनोसै आङो। नै जाबाय दा। उन्दुनो ओंखारसैबायलै। जाला गेलेले मेले जाजोब्बाय माने अबस्था गैला। गुग्लाजोब्बाय। आंनिया माथो एसे बेलेग जाबाय माथो। इयाव इसि जानानै। इसे जानानै गुस्थिफोराबो मोजां गैला, बाखिया एसे खावसे थाहैबाय। स' बिदिबा लोगोफोर, भिडिअ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय बेबो। बाय बाय। बाय बाय। जाना बोरै मोनखो? मोजां। मोजां मोनबाय। हेल' बाबा।